हिन्जाव मानसिखौ जोङो जेब्लायबो गाज्रि नोजोरजों नायो। स' बेयावहाय रसमा ब्रह्मआ नै दानिसो रिप्लाइ होफिनबाय रायजोफोर। दा नोंथांमोना गावनि खुगाजों बुंनाय रावखौ माने खोनासंदो। बे माने मा जादों, मानि थाखाय खारदों, मानि थाखाय माने आनज्रायनानै दं, बेखौ गावनि खुगानिफ्राय मिथिगोन आरोना, नायलांबानो जाबाय। हिन्जाव मानसिखौ जोङो जेब्लायबो गाज्रि नोजोरजों नायो। स' बेयावहाय थायो नंगौ, हिन्जावफोराबो गोबां गाज्रि आखुनि थायो। सोरबाबा माने गावनि गोरोन्थिखौ गाव हमदांनो हायो बा देखायनाय बेफोरबायदि, नाथाय गासिबो एखे जाजोबा। गासैनिबो प्रब्लेमा सोरनिबा न'खराव थाखा फैसानि प्रब्लेम थायो, आरो सोरनिबा न'खराव अनलायनायनि प्रब्लेम थायो, आरो सोरनिबा न'खराव बिदिनो बायदिसिना संसार जानायनि फिसा फिसौ प्रब्लेम थायो। बाट संसार जानायाव बेफोरबायदि प्रब्लेमा फैखायो। थाखा फैसानि प्रब्लेमबो फैयो, अनलायनायनि प्रब्लेमबो फैयो, दावराव दावसिनि प्रब्लेमबो फैयो। बे गासिबो फैयो आरोना संसार जानायाव। माया फैया? गासिबो फैयो। थाखा फैसा, रां रुफा, धोन दौलत गोनाङावबो बेफोरबायदि प्रब्लेमा फैयो। संसार होनब्ला जों बेफोरखौ गासैखौबो लानानैसो संसार होनो, नङा होनब्ला? बेफोरखौ सौसिनांगोन, सहायनांगोन, कन्ट्रल खालामनांगोन, सासे नङा सासे बुजिलायनांगोन। बिनि उनावहायसो गासिबो लासै लासै मोनफा मोनफा थिग जालाङो, नङा होनब्ला? आरो सोरनिबा न'खराव ओरैबायदि दङ जे फिसाया मा नांगौ मा नाङा, संसार जानायाव मा जोबदों मा जोबाखै, बेफोरखौ जेबो उदिस लाया गारा जौ लोंनायजोंनो दिन थांग्रा सोरनिबा न'खराव दङ। गैया नङा, दंथारो बियो जोंनि बर' हारिनि न'खरावनो आं गोबां नुबोबाय। बेनि बेलायावबो गोबां प्रब्लेम जायो आरोना। जौ लोंनानै न'खर दानो रोङै, न'खराव मा जोबदों मा जोबाखै बेफोरखौ उदिस लानो रोङै, हिन्जावा माजों थांनानै दं, माजों गोजोननाय दं, बेफोरखौ थाल लानो रोङै, फिसा फिसौ फरायनाय लिरनाय जेबो उदिस लानो रोङै, नैबेबायदि हौवाफोर दङ। बेनि बेलायावबो हिन्जावफ्रा गोबां गोसो बायो। सोरबा सोरबा हमथानो हाया, कन्ट्रल खालामनो हाया जायो जे माबोरै संसार जालांगोन, फिसानि फिसौनि गाननाय जोमनाय। आरो दानि जुगावथ' एसे एनै रां रुफाजों गाननाय जोमनाय जि जोमफोरखौ सुफुंनो हाया, मानसिनि नांगौखौ सुफुंनो हाया। आरो फिसाफोरखौ मोजां गियान होनो थाखाय, मोजां स्कुलाव एडमिसन लानो थाखाय गोबां रांनि खरसा जायो। आरो हस्टेल दोननानै फोरोंनांगौबाथ' मान्थलि सोरनोबा बेथन हरनांगौ बायदि जानानै फैयो आरोना। बेफोरखौ उदिस लानो रोङै बा बेफोरखौ साननो रोङै माखासे जोंनि समाजाव हौवाफोर दङ। अखानायब्लानो जौ, अखानायब्लानो न'निफ्राय ओंखारनाय, लोगोफोरजों बेरायनाय, गाव हाबा जादों ना संसार दं, बा गावनि फिसा दं ना फरायनाय दं, जेबो उदिस लानो रोङै नैबेबायदि मानसि दङ। गावनि मोनलोंनाया क्लियार फुल जाबानो जायो, गावनि लुबैनाया फुल जाबानो जायो, बिदि आरोना। न'खराव मा जालांदों मा जालाङाखै, बेबायदि। हिन्जावा माब्लाबा समाव फंनैसो बुङोब्ला बेयावनो दावराव दावसि जायो, नांलाय खमलाय जायो, बुलाय सुलाय जायो, बेबायदिबो दं आरोना। बेफोरबायदिखौनो कन्ट्रल खालामनो हायियाव खायसे खायसे हिन्जावफोरा खारो। नाथाय